दे नोंसोरथ' आंखौ बिहामजो खालामनो लांबायलै बिराद रंजा खुसि आंखौ बिहामजो खालामनो सानदोंमोन ना नङा नानि आयौ आंथ' मोनथिथारामोनहाय आंनि फिसालायाबो जे नोंखौ नोंनि मर्जि गैयालासे थिखोना लाबोदों बिनिफ्राय आरो नोंबो सासे पुलिस अफिसार खाबालायबावसो बा मन्दपावबा जै हिनजाव गोदान होनलायलायथारदोंमोन जै बिहामजो गोदान होनलायलायथारदोंमोन बा ओमफ्राय दा बा मोनथिया नंमारगौ नानि आं मोनथिमारामोन जेबो आंथ' बेखौल' मोनथियोमोन जे नोंसोर सानैजों मोजां मोनलायो बिदिसो होनदोंमोन आबाया हेलौ नंखाय बेफोर गासिबो आन्टि अके दा बुं नोंसालाया बहा थाखुमानानै दं बहा खारखुमानानै दं गोख्रै बे जोंनि थानायाव नुजाफैनांगौ आरो जुदि नोंनि फिसालाया फैयाना हाबाब आंथ' बेखौबो मोनथिमारा आंनि फिसालायाबो बहा थांमारखो नंखाय मोनथिजोबो नोङो बिमाखौ साननैसो दोनब्लानो फिसालायाबो नुजाफैगोन र' नाथाय नानि नोंनि फिसालाया क्राइमथ' खालामदोंना बेखौ आइननि साजाथ' मोननांगोन आरो आंखौसो जोर जबरदस्ति थिखोना लांबावदों बिहुस खालामलायनानै दाना गावहा खारखुमादों गवा बियो बेल' नंबावा आंखौ हाबा खालामनो लांबावदोंमोन नोंसोरबो क्राइम खालामजोबदों मिथिदों नोजोर हो रे औ जागोन मेडाम नोंबो मोनथिखागौ नोंसालाया बहा थाखुमादों नाथाय खिन्थायाखैसो जेब्लाना बेयाव थागोन अब्ला बुजि मोनगोन आरो उनहालागै खिन्थाखागोन मिथिमाराहाय सारमोन आंखौ थांनो हगारदो मेडाम नोंसोर मा सानदोंहा बेबायदि बारग'गोन बारग'आ नोंसालाखौथ' जों हमनानै जेलाव सोखागोन जेरैखि जायाबाबो साननैसोजोंनो खावब्ला नुजागोनलै बियो बे बिमायाबो खिन्थाथारा मोनथिखागौ नाथाय मोनथिमाराहाय आरो मोनथिबालाय आं खिन्थायामोन नामा आरो आंनि फिसाया गोसो गाज्रि नङा मोजां मानसिसो बियो बा मोजां मानसिबा बिदि खालामगौमोन बियो औ आरो जोंनि मेडामखौ बिदि लांगौमोन बेनोथ' आबायानोथ' मानो बिदि खालामनांगौ आं बुजि मोनाखै नाथाय लोगो मोनबा आं सोंगोन नुजागोन सानबेसे खारखुमानो फिसालायाबो नुजागोन आरोथ' बिमाखौ मोजां नोजोर हो जागोन मेडाम लक्ष्मण प्रसाद नों बारग'गोन सानदों नामाब्रा नाथाय बिमाखौबोथ' जों बिदि लाखिबाय थानो हानाय नङा लाखिनांनाया जाजोबगोन आरो फिसालायाबो बिमाखौ कन्टेक्ट खालामखागोन मानोना बिमानि अनगा बिहा रावबो गैखाया आरो बिमाखौ हारसिं बोरै हेगारनो बेलाय बिमाखौ मोजां हेगारनानै नोजोरल' हो जागोन मा खालामना लाखोसै आबा लक्ष्मणालाय बेफोरबायदि होननाथ' आं मोनथिथारामोन जे आंनि फिसाया जायखौ लाबोदों बे आरो पुलिसावसो जोंबो मोजां मोनो नालाय मोनो न'खरावल' प्रब्लेम होनबाय बेखायनो हाबा होनायावबो जोङो आबाखौ सापर्ट खालामबाय आरो दा माबा बिदिसो जाबाय आरो गावहाबो खारखुमाबाय आफा सना बिदि खालामनाङामोन नोङो दाना मा जाबावनांगौ जाखोसै नोंखौथ' हनै नागिरगासिनो बिसोर आरो जैमोनबो आंनि फिसाखौ जेलाव सोगोन बे साना देरहानो हायालै मालाबाबो जेन'बा सानाव मा दं जे बेखौ एथबां मोजां मोनो बियो आंबोथ' अननाय होनो हायोना नोंनो जेसेबां अननाय नांगौ नाथाय थुनथुलै नों बे सानखौसो मानो नाथाय बांद्राय गोबावबो थानाय नङा सान नोंसिनि रिलेसनाबो सानसे नङा सानसे बे सान नालाय सोरबा एक्स गार्लफ्रेन्डफोर गैया नामाब्रा बेबायदि माबा मोनसे राज माबा मोनसे सिक्रेट जुदि मोनथिबा बेटा साननि ना थाथ'लै र' ओरैबाबो एसेबां इजि आं नोंसिनि आखायाव फैयाथ' बिनिफ्रायथ' मेहेर अ माय गड नोंखौ आं एसेबां फंबाय बायदि लोगो बायदि सानोमोन नाथाय नोंनि बिदाखाय नों मा बिदानि साइडआव थांबाय आंखौसो नों बेबायदि धोखा होबाय मोनसे टाइमाव नोंनि थाखाय आं आंनि जिउखौनो खैफोदाव खोख्लैदोंमोन बेफोरखौ बावबाय मेहेर नोंखौ बासायनायनि आंनि बिनानावखौ खोमानांदों आङो नाथाय अब्लाबो आं बिसोरनो जेबो खिन्थायाखै नंमारगौ सोरनिबा मोजां खालामबाबो सोरखौबा हेल्प खालामबाबो सानसे समाव बै मानसियानो माने बेफोरबायदि धोखा होफिनो ना खैफोदाव खोलैफिनो आरो बै मानसिखौसो एकदमबारे गाज्रिसो जाहोफिनो बै मानसिजोंनो आंनि साननाया फेलें जायामोन मेहेर जुदि नों बिदि खालामामोनबा थुनथुलि नोंनि जिउनिफ्रायबो आं एसेबां गोरलैयै थाङाथ' नंगौ आंनि खालामनायासो गोरोन्थि जानो हागौ नाथाय आं नोंखौ थारैनो जोबोद मोजां मोनमारोलै सोरखौबा जुदि लाइफआव फार्स्ट टाइम फसायदोंबा खालि नोंल' मानोबा आं नोंखौ बावनोनो हाया जाबाय बेखौ मोनथिखासेयावबो नों आंखौ जेबो मोजां मोना होननानै अब्लाबो थेवबो आंनि हां जोबजासे नोंखौ नेना थागोन आङो आरोथ' गुबुन बायदि मोजां मोनालै आं नोंखौ दसे समनि थाखायल' बिराद मोजां मोनो आरो लाइफआव बिराद खुसियै दोननो नाजागौमोन आङो सानसेबाबो नों गोजान जाखागोन नायल' बै समखौ नेना थागोन दे आङो
आंहा आंनि मोजां मोननायाव फोथायनाय दङना। आंबो मोजां मानसिसोथ', एसेबांथ' गाज्रि नङा आङो। गोसोफ्राथ' आंबो गाज्रि मोनगासिनोलै, नाथाय ओमफ्रायथ' बे साला सैमाया बारग'नायखौबो गाज्रि मोनबाय आङो। नाथाय एसेबांबो माने दा दुखु जाबाथाय थुनथुलायाबो दुखु जाफागोन ना, आरो गाज्रि मोनबाय थाबा बेबो गोसोआव गाज्रि मोनबाय थागोन। आं बिनि मोखाङाव एसेबो माने बेफोरबायदि जेबो उदासिखौनो लाबोनो बायोलै। जोंनि जिउआव फैफिनाबानो जाबाय बे लाक्ष्मण सैमाया। आरे थुनथुलि। औलै सानो, नायनाय आं नोंनो मा लाबोदों? खैजिमा बिदै लाबोदों आङो एवनानै। बरिया थामाम टेस्टिखा, जानो नायलाय। थोद आरो आं जायालै बेफोरखौ थुनथुलि। आरे जालै जाम्बा जा, एसे गोथाव बियो खैजिमा बिदै, एसे मोजां नोंनो फेभरेट, माने आंनि फेभरेट नालाय, गोथाव एवना लाबोखादों आं, जानाय। मा होनबावनोब्रा थुनथुलि, मा जायो आरो नोङो एम्फौ एनला बिदै माबा माबि। थोद जाम्बा, बेफोरखौ एफा गोथावखौ नों जायाबा मा जागोन आरो नों मा होनबावगोन नोंखौ? आरोथ' बैसागु बोथोराव जानांगौनो जोंबा गासिबो जाजोबो थेख्ला आं आइ, मिन्थिदो? नाथाय सरिलै आं जायालै बेफोरखौ। सर, एथ' गोथावखौनो जायाबा नों बाद दे, आं जाजोबगोनलै नोंनि बाहागोखौबो होमबालाय। थोद जाबानो जाबाय दे, ओमफ्राय माला हानैलायखो नों बेफोरखौ? आंनि नोजोरा बेफ्राव थाखायोलै, बेफोरखौ आरोखि थुनथुलिनि नोजोरनिफ्राय बारग'नो एसे गोथाव। दा होमबा नोङा सान माथो बुंबावनो नोंखौ? एसे गोथावखौनो नों जायाबा, एथ' गोथाव एवना लाबोदों आं। दस्राबाथ' स्लेम नांबावगौ मोनसे मोनबावलायगौमोन बे। आरो गैया जायखि आंखौ लोगोआव आइखौ सानो होना मानो? बेफोर जाग्राखौलाय जों जायाबा मा जानो दे? बुहुमाव आंल'खि जायो, बयबो मालाय जानानै थांनानै दं। ओमफ्रायथ' आंनाथ' ओरैबायदि मोनसे मोजांना बाथ्राया, आं जेसेबांखि जाग्रा खाजाफोर जाया मानो, फुंनो रोङाथ' आङो बेनो बे थायोना। बेनो आरो सान। अब्लाबो ना, बेथ' मोस्रोम गोजा खैजिमासो ना, बिनि बिदैफोरखौलाय मा आरो नोंबो? मा गोथाव मोनोरा, एम्फौ एनला बाथारलै आंहा। ओइ जाम्बा, नों आरो बेफोरखौ मिन्थियालै, मा बुंबावनो? दानि सेंग्रा जाबायना नोङो, होमबाबो जेबो नों बेफोराव मादै उदाया। देद' आरो बेफोरखौ बाद होदो, दसे दान्दिसे रंजानोसै ने? फैद' आइ, बिखुनजोआ लेंहरदों नोंना। औ देथ'नाय, आं फन मोनसे हरग्रोनि। दोनोब्रा, दे हरना फैबानो जाबाय। बै सासेयाथ' बिदिनो होनदोंमोन, ओमफ्राय दा सोरनाव सोंबावगोन दे आङो? बे आबौआसो मिन्थिबायगोन नामा रसायनि? आबौ, र' थलाय। सोर जाखोबा आबै? आबौ, नों मिन्थिगौ नामा थाइजौगुरिया बेखौनो होनोमोन ने? थाइजौगुरि? नाथाय नों सोरनाव फैदों आबै? सोरहानि मानसि जाखोबा? आंनिनो सासे आलासिनाव फैदोंमोन। दा ओमफ्राय माने आं फैफेराखैमोन नालाय, एसे कनफिउस जाना दङमोन। फन नाम्बाराबो गोमाजोब्बाय नालाय। ओमफ्राय मा मुं आबै? थाइजौगुरियाथ' हा बेखौनो होनो। मा? हा सोरनावथो फैदों? नामखौ बुंलाय आबै। बिनि मुङा जोंदाव आबौ। आं जोंदाव मोनहानाव फैदों। बियो आंनि लोगो जायो। जोंदाव बे अखाफोर बिदैयासो नामा? जोंदाव मुंनिथ' दङ सेंग्रा सासे, ओमफ्राय बिसिना न'खराव बिनानाव सानै दङ दा, ओमफ्राय बिमा बिफाबो दङ, ओमफ्राय दा बिफाया न'आव गैथ'वा। औ आबौ, जायखिया मुङा बेना जोंदावना, ओमफ्राय बे थाइजौगुरियाव दंमारो दा? दंनायाथ' जों गामियाव सासे दङ सेंग्रा, ओमफ्राय बिस्रानावनो फैदों नामा नोङो खेबसे थांनायना नायनाय आबै? आरो दिनै मानसियाबा लोगो मोनगोन ना मोना? बैसागु बोथोर नालाय, दा बयबो रंजादों, न'आवनो माने बांसिनानो थाया। होमबाथ' बे आंनि जोंदावानो जागोन। आं थांना नायनोसै होमबा। ओमफ्राय न'आ बबेथिं आबौ बिसिना? हा बैथिं थांनांगौ आबै, बै मोनसे सिदा थांदो, थांनानै ओरै ससे आखिथिंजाय हाबदो, होमबानो माबा बिफां फांसे दङना बिसिना लामायाव, बिफां फांसे गिदिर दङ, सिलिखा बिफां, बेहायनो हाबबानो जाबाय दे। जागोन दे बिदिबा आबौ, जोबोद साबायखर थाबाय नोंनिसिम। दे आबै, हा थांना एसे खबर लाहैबानो जाबाय दे, हा नों सोरहानाव फैमारदों मोनथिगोन थांबानो। बिनानावखौबो लोगो मोननाया आसा खम दिनै, न'खरावनो माने न'आवनो रावबो थानो नागिरनाय नङा, बैसागु बोथोरनि रंजादों मालाय बयबो। नङा, जोंदावा थाखागोनदां, थांना नायनि र'। आरो बे गैयाबाबो आं बिसिनि न'आव जाय दङ बेजोंनो रायलायगोन दे। बैसागु बोथोरथ' नंगौ र', मालाय बयबो रंजासोदों, आंहासो गैया। आंनो जाना लाजोब्बाय गासैबो, रंजानाय मिनिनाय बेफोरखौ।
दालाय आंनि खाफालाव बहाबाव दे होमबा थाथ'दो आबौ आं थांनोसै थांनानै नायनोसै दे आबै आरो बिस्रानाव जुदि नंमाराबा सोरहानावबा सोंफिनबानो जाबाय दे जायखिया जोंनि गामियावथ' बे सासेल' दङ आबौआ जोंदाउआ दे होमबालाय आबौ सना आंनि हेपि रंजालि बैसागु आबै हेपि बैसागु आरे आबौ सना गोदान बोसोरनि एसे बोर लानोसै आबै बे गोदान बोसोराव आंनि डेडखौ आं लोगो मोनथारथों आबै आयै आंनि फिसौलाय दे साननायफ्रा जाफुंथों जेब्लायबो आंनि आबौ सना जिउ गोलाव जाथों आरोथ' नोंनि थाखाय गिफ्टखौबो आं नोंनि रुमाव दोनखाबाय दे आबौ सना दा नायदो मम आरे एमि बाबा माथो नोंलाय बुङाबाबो आबा गावनो रोंखाजोबो माथो सानदों आइ सना आंनि फिसौआ जोबोद गियानिबो मिथिबाय औ थारैनो आयै आरोथ' आं दिनै जोबोद खुसिबाव गोदान बोसोरजों लोगोसे दिनै माने आं आंनि फिसालाजों जमायैनो दङ दे मोजाङै हजों गामियावबो नोम्बैया लेंहरगासिनो बेहायनो थांनांगोन जोङो गोदान बोसोरबो आरोथ' समाबो मोजां नालाय थांनोसै दसे आरोथ' हनै आबौखौ नायनो लुबैगासिनो हजोंहाय आइयाबो जागोन दे आयै आं बुंखादों आबाखौ ओमफ्राय गाव मा बुङो दा आबैनिफ्रायथ' गिफ्टबो मोनबावबायसो आबा दा ओमफ्राय आंनिफ्रायलाय आं आंनि सनानो मा अनथोब होबावनो दे मा नांगौ सना बुं दे आबा मा नांगौ औ आबौ नोंनि ममनिफ्राय मा नांगौ बिना लाखादे हनै आंहाथ' आंनि गिफ्टखौ होखाबाय आंनो मा नांगौ बिदिथ' आंनो जेबो नाङा मम बोसोर गोदाननि मुङाव लानोथ' नांगोन ना आंनिफ्रायबो मम डेडखौल' नायनो लुगैदों आङो बास बेनो आंनि थाखाय सबसे बेस्ट एन्ड देरसिन गिफ्ट नों देखायनो हायाबाबो आंनो फन खालामनानै खोन्था आं रायलायगोन बिजों एबि सना दा बियो जोबोद बिजि आं रायलायहैगोन ना बिजों सम मोनब्लानो माने एकदम फ्रि जाबानो दालाय बेफोरखौ मानो साननो सना जेबो नङा दे उनाव रायलायबानो जाबाय नों ओरैनोसो बुंदों ना मम आइ सना जुदि नोङो आबौनो खेबसे रायलायहोयो मा जागोन अब्लालाय रायलायहोदो खेबसे मम औ गथ'आ बेसेबा हांमा दङ बिफाजों खेबसे रायलायनो बिखौ लोगो हमनो जेबो नङा खेबसे रायलायना हो नोंहा जुदि माबा मोनसे प्रब्लेम जादोंबा आं रायलायगोन दे जेबो टेनसन लानाङा ओमफ्राय आबौ ओजोंहाय गामियाव थांनोसै जोंहा दे नों दायो ओंखारनानै थादो आबा नों आंखौ बिजों रायलायहोआ नों माथो गावबो रायलाया मम आरे आं रायलायोना सम सम माने फ्रि मोनबाय थायाना बाबा थगायलायबायना थगायाखैथ' मानो थगायनो होमबा दिनैथ' बे थाथारनांगौमोन ना जोंजों दामाने एथबां बैसागु बोथोरावथ' नाथाय नोंनि खाथियावथ' आं दङ ना आं थाबा मा नों खुसि गैया नामा बाबा हेपि गैया नोङो दङ नाथाय अब्लाबोथ' नायै डेडआबो थायोबा बेसे मोजां जागौमोन बेसे मोजां मोनगौमोन आं हेपि बाबा बेबो नोंखौ बिराद मोजां मोनो दा माने मोजां मोना जानो नों बेखौ सानना दि बे नोंखौ अनो नाथाय बिहा बास समासो मिलायाखैना ओमफ्राय मालाबा मोजां फट'बो देखायगोन आं नोंनो अके दालाय मानो नोंनाव मोनसे फट' गैया दे दङमोन सना नाथाय आगोलहाय एसे प्रब्लेम जाबायना आंथ' नों मिन्थिखागौ बेहायनो फट'आ गासिबो गैला जेबो गैला दे बेफोरखौ साननांला थ' दे आं नोंनो मोनसे समायना गिफ्ट होनोसै डेडनिफ्राय समायनासिन बेस्ट गिफ्ट जानो हायालै मम अब्लाबो ओमफ्रायथ' आइयाथ' मा बानायदों थ' दे आबै बानायनायखौ दिनै बैसागुनि जादो ओमफ्रायथ' गामियाव बेरायहैनोसै जोंहा अके आरो बिसोर सोर आबा बिसोर सोर मम बेखौथ' नों सिनायखायोदां चुलचुलि सान बेखौ आं नोंनिनो डायरियाव मोनदों नोंनि बेगाव मोनदों आं सोर बिसोर मम आबा दे नोंहा बिसोरखौ मिन्थिनांगौ मा दङ आंनि गोदोनि कलेजनि फ्रेन्डमोन बिसोरो नोंनि बेस्टि नङा जास्ट ओरैनो फ्रेन्डमोन आंनि कलेजनि बास आरोलाय बेफोर फट'खौ लानानै मानोलाय सोंथि खालामदों आबा बयहाबो थाखायोना बेस्ट फ्रेन्डफोर बा जायखिजाया लोगोफोर सिगां समनि अके ओमफ्राय बे आंखोला बेबो आबा बिनि मुङा सान गथ'आनोथ' बहानिथो बेफोर फट'खौ मोनखो दे बेबो सान आरो थुनथुलिनिखौ अके आबैनि गिफ्टखौ नायनो थांसै आं मम बाय नङा आबा बिसोरजों नों गोजान थानायानो मोजां ना
बिसोरजों थाबा दावराव दावसिसो जायो आं मोजां मोना बिदिखौ आरो बे थुनथुलिया दानो जालायगोन माबा मोनसे माबाबा दानो दावराव खालामलायगोन बे ओरैबायदि आंनि बाबा एबिया बिसोरखौ मालाबाबो दा लोगो मोनथों मालाबाबो दा रायलायथों बिसोरजों मा जायो जाथोंसैलै बे आदा लोखियाबो आंनि बाजै थुनथुलिखौसो मोनबायमोन होनबा गोसो थोनो बेफोरबायदि जानोथ' नाङामोनलै नाथाय जाथारबायबा माथो खालामबावनो अब्लाबो दा बाजैखौ मोनबोफिनबाय थिगानो जाबायना बिनिफ्राय आदा लोखिखौ मानो हेल्प खालामफिनदों आङो मोनसे टाइमाव बे गैयाबानो आं गैयामोन बेखायनो आंनि थाखायनो पुलिस फैबायबा आंनोथ' माबा मोनसे हेल्प खालामनांगोन ना नोंखौ नांगौबा आं मोजां लोगो हमना बुजायफिनगोन ना आदा लोखिया गाज्रि नङालै गोसोनि गाज्रि नङा बियो नाथाय मानो बिदि खालामदों मोनथिया बेबायदि जाय मालायनि गावनि जिउखौनो खैफोद खालामनानै गुबुननि जिउखौ बासायनो हायो बेलाय बोरै बिदि गाज्रि जानो हानो दे नङालै आदा लोखिया गाज्रि होननानै आं फोथायनोनो हाया माने औब्रा गोरोन्थियालाय सोरजों जायाना जाखायो थेवबो आं बुजायगोन ना जेबो टेनसन लानांगौ गैया बिसिनि प्रब्लेमखौ आं सल्भ खालामना होगोन र' बाजैखौबो बुजायगोन आङो बिनिफ्राय जुदि प्रब्लेमा बांनो चान्स दङबा हाबा खालामबानो जोब्बायना आदा साना माथो मालाय हाबा जाखांखानायखौलाय बोरै मोनबावनो बेलाय आदा लोखियालाय आरथ' मेरला सिख्लाफोर ना आंबो सिंगेल बेबो सिंगेल माथो जाखो सानैजों नागिरगोन ना उनाव मोनगोन ना गोसोनि हास्थायनायालाय सासेखौल' हास्थायो अब्लाबो माथो खालामना खाफालाव गैयैखौ मोनालै आदा लोखि आंबा बिदिनो जाबायना नायब्रा दिनै एथ' मोजां सानावनो आर'नाइ सोजानोनो रावबो गैया जाबाय आंहा गिफ्टफोरबो सोरनो होनो दे आङो आंनि अननायनि अनथोबखौबो सोरबा दंजानायमोनबा आंनि हाथरखिया दंनायमोनबा बेखौनो अनगौमोन बेनोनो होगौमोन ना आं गासैबो आंनि अननायखौ दुखुआथ' आंबो मोनबाय र' जाबायदि प्रब्लेम जानानै थांबायना हरखाबैनो बेखौबो थाबैनो सल्भ खालामनांगोन बे र' दे आरो बेफोरथ' जाबाय थासिगोन बाजैमोनाव थांसै रंजाहैसै दसे बैसागुनि समाथ' आयै थांग'जोब्बायलै फांसननो ओरैबायदि प्रब्लेमनि थाखायनो मोसानांगौमोन गोगोमनो बेबो जास्रायासै मोसाफानोबो रावबो गैला आंबो हारसिं बाजैजोंनो दसे मोसाफाहैनांसिगोनलै रंजाहैनांसिगोन बै बाजै थुनथुलि बैसागु लागाव थांगासिनो आं नोंसिनाव जागोनथ' नों आंनिनो बाजैलै थुनथुलि बाजै गुबुननि नङा नों बायदि सोरबा दावलेब मोनफिनथारथों आं सानसे ओमफ्रायथ' माइ लाभ आंनि हाथरखि हेपि बैसागुलै सना नोंजों थाबा जोबोद रंजामारगौमोन आङो नोंबो गैला इन्ट्रेस्टबो गैला मिनिनायबो गैला रंजानायबो खारजोब्बाय बहा थांजोबखो मोनथिलालै जोबथा माला मिनियामोन बेखौबो गोसोआव गैला आङो खुसिनि आरोना दाथ' ओरैनो जास्ट देखायनायसो सायाव थांनानै थाबाय जेला सायाव एसेबाबो खुसिथ' देखायखानांगोन ना बेनोलै थांना थानायनि मेन माबायानो उफाय गैयालै भाइ मेहेर बाद दे बेफोरखौ रायलायबाय थालालै आङो जौ बिदै गोगोम एसे लोंहैसै गोदैनो बाजै थुनथुलि मोनाव दं होनदोंमोनथ' एबार होआबा गबावबाय बियो बाजैमोनहा आंखौथ' बारा दालों होनोमोन ना बैसागुआव गाज्रि मोननाय गैयालै जेबो बादा बादि थांगोन आं हेपि बाबा मेमा मोनथिबा रायथारगोनलै हले Come on, Michael. नों खिन्थायाबानो जाबायना बेनिफ्रायथ' अपना मुख बन्द रखना ओके नाथाय हेपि बाबा ओमफ्राय बेखौलाय मानो लोगो हमनो सानदों नों जेन'बा बे आंनि पार्सनेल खोथा बे थुनथुलि आन्टिखौ खेबसे मिट खालामगोन आं आंनि ममनि फ्रेन्डनो अब्लाथ' आं थांगोन बेखौ लोगो हमनो नाथाय मेडामा दा सोंबा आं मा बुंगोन दे Come on, नोंनो फैसाखौ मानि थाखाय होदों आङो नों मा बाहाना मारि नाथाय आं थांगोन एड्रेसाथ' कनफार्म खादा येस हेपि बाबा 100% बेनोखा एड्रेसा वाव ओके होमबालाय नोंनि लाइफखौ आं बासायदों ना थुनथुलि आन्टि खेबसे मिट खालामनायाथ' बनता है नाथायबा बेथ' गोबां कुइसन खालामबो हानायलै हेपि बाबा नों मा होनगोन दे whatever आंनि गोसो बे दे होमबालाय बिसिनि जायगायाव जों एसे थाबैनो सहैगोन हेपि बाबा टेनसन लानाङा दे या सहैबाथ' मोजां I know आंनि ममा गासिबो सैथो बुंजोबाखै ओमफ्रायथ' मालाबाबो आंनि खिन्थाखानायबो नङादां मा मिथिनो थुनथुलि आन्टिया मिथियो बेखायनो आन्टिनावबो सोंगोन आङो ममनि फ्रेन्डबाथ' मिथिगोन ना र' दे हेपि बाबा दे लेट्स गो ओंखारलांसै र' बैयाव माबा जुस लानानै फैग्रोनि आङो दे गोख्रै
ओमफ्रायथ' गामियाव थांखासिगौमोननो एसे मोजां बेरायनो दा आरो नोंबो बहाय आरो एबि बाबा बे नोंनि प्रब्लेम नङाना आंनिसो प्रब्लेम औ अब्लाबो माने आं थांगोन रावबो लाखिनो हाया आंखौ टुनटुलि आन्टि आइम कामिं